बे समावहाय मार्टियार डी जाब्रांनि मान बावनाय हाबाफारिया जासिगोन रायजोफोर। आं गासैबो खेलाखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायलांनो सेस्था खालामगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। दा मान बावनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोबखांनायनि उनावहाय बल खेलाया जासिगोन आरोखि। जायखिजाया नोंथांमोना जायहा नायनो इन्टारेस्ट दङ भिडिअखौ नोंथांमोना नायलांनो हागोन, आं देखायलांगासिनो दङ। बे समावहाय मान बावनाय हाबाफारिया जोबथ'बाय रायजोफोर। ओमफ्राय दा खेला गेलेनो थाखाय स्टार्ट जागासिनो दं। नै प्लेयारफ्रा सिङाव हाबफैजोबखाबाय। ओमफ्राय दा दसेनि उनावनो खेलाखौ स्टार्ट खालामसिगोन आरोखि ना। ओमफ्राय मान बावनाय हाबाफारिया जोबनानै जों बायहेरायाव ओंखारबोफिनबाय। एबार नोंथांमोना आं खेलाखौ देखायलांसिगोन आरोखि। जायहा भिडिअखौ नायनो मोजां मोनो आरोखि ना, नोंथांमोना नायलांनो हागोन, आं देखायलांगासिनो दङ दसेनि उनाव। बल खेलाया जागायथारसिगोन लोगोफोर, मानगोनां रायजो राजाफोर, नोंथांमोना नायलांनो हागोन आंनि भिडिअनि गेजेरजों आं देखायलांगासिनो दङ। होमबा नोंथांमोना नायलांनो गोसो दङब्ला नायलांदो, आं देखायलांसै।
बेंटल ओनसोलनि अन्थाइबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव खुंना लानाय जाब्रां मेमोरियल फुटबल क्लाबनि जि फाइनाल खेल बेवहाय बाहागो लाफैनाय ओनसोलनि माननीय एमएलए बिथां आरो फुटबल क्लाबजों लोब्बा लाखिनानै बे ओनसोलनि गेलेनाय बायदिसिना बिथिंखौ जौगाखांहोनो थाखाय खामानि मावबोनाय क'क्राझारनि माननीय बिथांमोन गिबियाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गाहाम अनसायनाय जासिबाय। दिनै जाब्रां मेमोरियल फुटबल टुर्नामेन्टनि जोबथा गेलेनाय आरो बे जोबथा गेलेनायाव जोंहा फेरेंगा क्लाब आरो एलबि क्लाब बे मोननैनि गेजेराव गेलेनाय जागोन। जाब्राङा सोर बेनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। बिथाङा गोबां बोसोर बर' जातिनि थाखाय आफाद एनडिएफनि सासे लेङाइ सान्थ्रि गाहायमोन। मानसिनि आरो बिथाङा बे जातिनि थाखाय नांनानै गावनि जिउखौ नोंथांमोननि बे ओनसोलावनो बावसोमदोंमोन। बिथांमोननि जि सेक्रिफाइस बेखौ गोसो लाखिनो थाखाय बिथांनि मुंखौ अरायथा खालामनो थाखाय लोगोसे उन्दै उन्दै सेंग्रा जोहोलावफोरनि गेजेराव गेलेनाय हाबाफारि बांहोनो थाखाय बेखिनि गेलेनायखौ बांहोनाय जादों। बेनिखायनो जों खावलायदों जे बे खेलखौ कन्टिनिउ खालामनांगौ आरो कन्टिनिउ खालामबाय थागोन। दिनै बे जोबथा खेलायाव जायफोर बाहागो लाबाय बिथांमोनखौ गाहाम अनसायनाय जासिदों। रेफारि बिथांमोना खेलखौ मोजां दैदेनगोन। नायग्रा रायजो राजाफोरा गोबाङैनो बाहागो लानो थुलुंगा होगोन। बेखौनो खावलायनानै दिनै बे जोबथा खेलनि जि गेलेनाय बेखौ जागायजेनबाय होननानै फोसावबाय। गोजोन्थों। हामबायसै सार। सारमोनखौ जौ